हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा लोगोफोर मोननैसो नोंथांमोना आपडेट लाना फैदों आसाम पुलिसनि बागै। बेनो जाबाय एग्जामाव नोंथांमोना एडमिटजों लोगोसे पोस्टकार्ड फट' लांफानांगोन जायफ्रा एसआइ एग्जाम होगोन 24 एप्रिलाव। दा नोंथांमोननि एडमिट कार्डआ रिलिज जाबाय, डाउनलड खालामदो जायफ्रा दासिमबो डाउनलड खालामाखै। आरो बिनिफ्राय नोंथांमोना गोबां खोनादों एबा नुदों जानांगौ निउसाव जे केन्डिडेट्सफोरखौहाय 120निबो बारा जेलाव सोनाय जाबाय होननानै। आरो बेनो जाबाय मानि थाखाय जादों जों बेखौ गासिबो बेयाव डिसकास खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आसा खालामो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेबायदि आसाम पुलिसनि आपडेट मोननो। दा लोगोफोर जों थांनाय अफिसियेल साइटआव एसएलपिआरबिआव बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा एग्जाम हैनो थांगोन एसएलपिआरबिआव एडमिट डाउनलड खालामदो एसआइनि बेनिफ्राय कनस्टेबलनि। दा एसआइनि एग्जामा 2 घन्टा जागोन 10टानिफ्राय 12टासिम। बेनिफ्राय आरो कनस्टेबलाबो नोंथांमोना 2 रिंगानिफ्राय 4सिम जागोन। थ' जायफ्रा एडमिट डाउनलड खालामाखै अब्ला एडमिट कार्ड पर्टेलाव फैनानै नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना एडमिटजों लोगोसे मा लांफानांगौ जों बेखौ नायगोन। दा लोगोफोर जायफ्रा एडमिट डाउनलड खालामनो हायाखै इनभेलिड जादों, आं नोंथांमोननो मोनसे साजेसन भिडिअ होदोंमोन जे बे खामानिखौ मावब्ला हागोन होननानै। दा डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेयाव थांनानै भिडिअ नाय अब्लानो डाउनलड जागोन। थ' आं बेखौ दोनथ'नानै दानिया एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामदो। बेयाव दं एडमिटआ नै। बेनो जाबाय एपिआरअनि माखासे रिलिनि बागै आरो बेनिफ्राय एग्जाम एभि इउबि कनस्टेबल बेनिफ्राय एसआइ। थ' नोंथांमोना नायै एडमिटखौ डाउनलड खालामदो। थ' बेनिफ्राय दानिया जोंहा थांसै डिटेलखौ नायनोसै जे जोङो मा लांफामारनांगौ एग्जाम टाइमाव एसआइ एग्जाम होयोबा। दा बेयाव नायदो लोगोफोर, बे जाबाय एसआइनि एडमिटनि गाइडलाइन्स। थ' नोंथांमोना बेयाव माखासे गाइडलाइन्सखौ नायै गासैखौबो नायजोबबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना ब्लेक नङाबा ब्लु बल पेनजों एग्जामखौ होनो हागोन। बाट नोंथांमोना ब्लेक बाहाय अब्ला साबसिन जागोन। आरो बेयाव माखासे एटेन्डेन्स सिट थागोन, बेयाव नोंथांमोना साइनखौ होथार बा नोंथांमोना बेयाव एटेन्डेन्स लाथार। आरो बे एग्जामाव ओइमार सिटआव जागोन, कुइसन बुकलेट थागोन, नोंथांमोना बर'जोंनो लिरनो मोनगोन। आरो बेयाव नोंथांमोना एसेबो मिस्टेक खालामनाङा। मिस्टेक खालामबा बे रिफ्रेस जायाबा नोंथांमोना गोदान मोना बे ओइमार सिटखौ एन्सार सिटखौ मिस्टेक खालामनाङा फिल खालामनायाव। थ' बेनिफ्राय जोंहा दानिया पस्टकार्ड फट' माबायदि लांफानांगौ बेयाव माखासे डिटेल होदों। आं बेखौ नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैबाय। थ' प्रिभियास इयारनि एसआइनि एग्जामावबो लाखादोंमोन बेबायदि मोनसे गांसे फट' नोंथांमोननिफ्राय लादों। दा ओंखायनो नोंथांमोना बेयाव नाय 11 नाम्बाराव गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजां फरायबानो जाबाय जे नोंथांमोना माखासे बेयाव जिनिस लांफानांगोन। आरो मोनसे जाबाय एडमिट कार्डजों लोगोसे नोंथांनि नैबे पस्टकार्ड साइज फट'ग्राफ नोंथांमोना लांफानांगोन। आरो बे फट' साइजआ जाबाय 4x6 नोंथांमोना बे स्कुवेरनि मोनसे फट' खालामना लां, प्रिन्ट खालामनानै नोंनि लेटेस्ट फट'खौ लांफाबानो जाबाय। आरो बिथांमोना चेक खालामगोन गेटआव, अब्ला नोंथांमोना बेखौहाय श' खालामनो हानांगोन। थ' प्रिभियास इयारावबो लादोंमोन दै लोगोफोर। थ' बेखायनो नोंथांमोना लांफा जाहाथे एसेबो मिस्टेक जायै बायदि बा हाबनो मोनै जायबायदि जाहाथे नोंथांमोना बे पस्टकार्ड फट'खौ नोंथांमोना जाहाथे प्रभाइड खालामो बिनाय टाइमाव। थ' बेखौ आं क्लियार खालामबाय। थ' बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना खोनादों जानांगौ जे आसाम पुलिसनि रिजाल्टनि बागै दासिमबो फाइनाल लिस्टआ होआखै। दा बेखौ लानानै माखासे प्रटेस्ट सोलिदोंमोन बा खालामदोंमोन, बेनो जाबाय उइदाउट पारमिट। थ' उइदाउट अथरिटि एबा पारमिसन बिथांमोनाहाय प्रटेस्ट खालामदोंमोन जानांगौ। बिनि जाउनाव मोनसे निउसाव होदों जे 120निबो बारा दा बिथांमोनखौ लकआपआव सोदों होनना खोनादों। बाट बेसेबां सैथो बेखौ मिथिथ'वा। दा बिनि सायाव माबादि राहा लागोन बेनि सायाव बिथांमोना माखासे आयेननि गेजेरजों राहा लागोन होनना बुंदों। दा बेखौ नेक्स्टआव मा फैयो, नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेबायदि खालामनायाव जुदि केन्डिडेटफोरा जुदि 120निबो बारा जुदि हमजादोंबा एबा लकआपआव सोदोंबा अब्ला माखासे लाइफनि खोथा थायो। माखासे केस फाइल जायोबा थ' बिथांमोना गिनांगौ जायो फैबाय थानाय जबफोरावहाय। दा बेखायनो जाहाथे आंनि साबस्क्राइबार बिथांमोन बा बिथांमोन जाहाथे बे खामानिखौ मावा। थ' नोंथांमोना उइदाउट अथरिटि बा पारमिसन लेटार थ' नोंथांमोना बे खामानिखौ दामाव, मानोना गोबां लाइफनि खोथा थायो। थ' बेखिनियानोसै लोगोफोर, नोंथांमोना बे पस्टकार्ड फट' साइजखौ लांफाबानो जाबाय।